गासैबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आरोबाव बरायनानै लाफिननाय जाबाय। दिनैहाय जों बिजनी बलामगुरि गोरोबथा जोंनि XNDB फोरनिनो गोरोबथा फार्म मोनसे दङ। जों बावहाय गासैबो सानजा खर'निफ्राय ओरै सोनाब खर'सिम जोबथा लानजाय जिहेतु जों गसाइगाव बे जायगानिफ्रायबो गोबां लिडारफोर फैदों। जों बिथांमोनजों दान्दिसे सावरायलायदों आरो दिनैहाय जों मोनसे मोजां सुबिदाखौ लानो हादों। थ' लोगोफोर बिथांमोना दिनै आफादनि XNDB दैदेनगिरिफोर बिथांमोना मा बुंलांदों स्टेटमेन्टआव बेखौ दान्दिसे नायलांदो। एक्सन जाबाय दे बुंदो आदा मा खौरांगिरिनि जाहोना मा बुंनो सानदों? दिनै गासै मिडिया नायगिरिनिसिम आङो गिबियाव जोंनि गोदानै जे दाजानाय इउनाइटेड फराम अफ XNDB बेनि जानानै आङो गिबियाव साबायखर बावहरग्रोनाय थाबाय। दा जोंहा बाहायनो बाहागो लानो हादों जोंनि गोदानै सायख'जानाय जोंहा प्रेसिडेन्ट सिला बसुमतारी बिथां आरो बाहाय सारियावनो जोंहा गोदानै जोङो दिनै गायसननानै लानो हानाय भाइस प्रेसिडेन्ट जोंहा बाहाय साब्रै दङ। जायख्लं बसुमतारी फारियै गथाल गोरोबथा राभा आरो जोंहा नुजासोरां नायस्रां औवारि आरो बेवहायनो जोंहा बाहागो लानो हाबावदों गोदानै जोंहा जेनेरेल सेक्रेटारि जोङो सायख'नानै लानो हादों जोंहा दानसोरां नार्जारी बिथां आरो बेहाय गासै जोंनि गोदानै जे बिबान लानाय दैदेनगिरिफ्रा बाहागो लानो हादों। गिबियाव आं बयनिसिमबो साबायखर जासिदों। दिनै जोङो गोबाव बोसोर जे NDFB हिसाबै जोङो जे इसुनि थाखाय जे दावहा नांबोनानै जोङो 34 इयार्स जे दावहा नांबोदोंमोन दिनै मोनसे गोरोबथायाव फैखांनायनि उनाव जोंनि जे आफाद हिसाबै जोङो आलादा आलादा मोनसे थांखिजों थांबाय थादोंमोन XNDFB हिसाबै। दा बेवहाय फेक्सन हिसाबै जोंहा जे गावबा गाव खामानिखौ जे मावलांबाय थादोंमोन। दिनै जोङो जोंनि जे एकर्डआव जे थानाय जेफोर क्ल'जआव जे लिरजानाय बे क्ल'जआव लिरजानाय जे पइन्ट्सफोरखौ जोङो दिनै मावफुंनो थाखाय प्रेसार होनो थाखाय सरकारखौ प्रेसार होनो थाखाय जोङो दिनै आलादा आलादायै थांनानै जेबो जानाय नंला। जोङो जै खौसेथिनि गेजेरजों जोङो मोनसे प्लेटफर्म बानायनानै जोङो दिनै सरकारखौ मोनसे प्रेसार होआब्ला जोंनि गासै थांखिया जाफुंनाय नंला होननानै जों दिनै मोनसे नैबे बलामगुरि जे गोरोबथा फार्माव जों बे नैबे हाबाफारिखौ दिनै खुंफुंनानै लानाय जादों मावफुंनानै लानाय जादों। आरो मिडियानि गेजेरजों जों बेखौनो फोसावनो लुबैदों जे जोंनि जे नैबे इउनाइटेड फराम अफ XNDB जे जों बानायदों बेहाय प्लेटफर्म बे दिनै रावनिबो दिनै एगेन्स्टआव जोङो दिनै थांनाय नङा। आरो दिनै फुललि जोंनि जे थांखि जोंनि जे जेंना एक्स हिसाबै जेरै जोंहा जेंना दङ बे जेंनाखौ जे सुस्रांनो बा फोजोबनो थाखाय जोङो दिनै इउनाइटेड जानानै सरकारनाव जों दाबि खालामगोन आरो सरकारखौ बुंगोन बे हाबाफारिखौ लानानै जोङो दिनै थांखिजों दाफुंनाय जादों। आसलथे बबे दाबिखौ लानानै नोंथांमोना दा प्रेसार होनो नागिरदों सरकारखौ? बेवहाय जोङो दिनै जोंहा जे एकर्ड मथे जोंनाव जोंहा दिनै रिहेबिलिटेसननि खोथा थाबाय। दिनै बेखौ प्रपारलि जों मोनफुंनो हायाखै। आरो मोनसेया जाहैबाय जोंहा केसनि खोथा थाबाय आरो मोनसेया जाहैबाय जेलाव थानाय जोंनि जेसेबां दिनै लिडारनिफ्राय लानानै दिनै केडार्सफ्रा दिनैसिम एकर्ड जाखांनायनि उनाव जे उदां अख्राङाव फैनो हायाखै। आरो बेराफारसे जाहैबाय जायफोर दिनै जोंनि जे थांनानै थानाय जायफोर एलिजिबिलिटि गोनां जायफोर दिनै बैसो गोनां बिथांमोनखौ थाबै साख्रि बाख्रियाव थिसननाय। आरो बेराफारसे मोनसे माबाया बेनो जोंहा एकर्ड खालामनायनि मोनसे माबायानो जाहैबाय पइन्टसानो जाहैबाय जोंहा एरिया जे बारायनायनि खोथा बेयो माने जाफुंथारनांगौ। बेफोरनि सायाव जों दिनै प्रेसार होनो थाखाय सरकारखौ प्रेसार होनो थाखाय जों मोनसे प्लेटफर्मखौ बानायनाय जादों।
आरो बेवहाय जोङो बेवहाय कुनु मोनसे सोरबा राजनितिक दोलोजों माने माबानानै थांनाय बा सोरजोंबा बोगथिंजानाय बिनि खोथा गैया जों फुलि मोनसे जोङो मा होनो बे मोनसे प्लेटफर्मा जोंनि थाखाय माने समग्र जोंनि बे संकसनिफ्राय जे सदिया जेसेबां जोंनि एक्सफोर माबा दं समस्या दं बेफोरखौ जों दिनै माने बेफोरनि जे जेंनाफोर दं बेखौ जों खामानि मावनो थाखाय दिनैनि प्लेटफर्मखौ बानायनाय जादों। सिगां समाव बिदिनो मोननैसो आफाद दानाय जादोंमोन बैफोर आफादाबो दं ना बे गोदान ना थांखिया एखे ना मोनसेयानो बबे आफाद कअर्डिनेसन कमिटिबो मोनसे दानाय जादों ओमफ्राय मोनसे माबा मोनसेमोन बिदिनो कमिटि दानाय जादोंमोन एक्सुवेलि बै जेफोर माने आफाद दादोंमोन बेवहाय मोनसे सिटुएसन फैदोंमोन जोंनि गेजेराव माने हयथ' जोंहा नाब्ला सार बिथाङा जे इनिसिएटिभखौ लादोंमोन बै समाव बिथाङा जेलाव हाबफिननांनायनि उनाव मोनसे बे फरामा हयथ' सोरबा बाहागो लानो हादों सोरबा बाहागो लानो हायाखै आरो बेबायदियैनो खामानिखौ बिथांमोना दिनै आवगायदों दा बैफोर आफादा जेनेबा सिफाय जायै जेनेबा बे बिथांमोना थाबाय थागोन खिन्थु जोंनि गेजेराव एक्स हिसाबै जोङो माने जेफोर एजेन्डा बिथांमोना लानानै मावदों बै एजेन्डाजोंनो हयथ' नैबे जोंनि जे जों मावनो लानाय जे क्ल'जनि बाथ्राखौनो बेहाय बेरखांदों दा बे मथेनो जों खामानि मावनो दिनै आवगायदों। रन्जन दैमारिनि केसआ बावैसो सान सिगां जोबथेसालियाव जोबजासिम थानांगौ होननानै मोनसे माबा दं ओमफ्राय सरकाराबो एपिल खालामनो नोंथांमोनाबो एपिल खालामनो मोनसे खोथा बुंबाय थादों बिनि सायाव माबा मोनसे खामानि मावबाय ना मावनो थांखि लादों नोंथांमोना? एक्सुवेलि नैबे रन्जन दैमारि सारा जे हाइकर्ट दा जेबायदि दिनै जास्टिस जेन'बा होदों भार्डिक होदों बिनि सायावथ' जोंनि समग्र जे एक्स एनडिएफबिजों लोगोसे समग्र रायजो राजानो दिनै मोनसे दुखु नांथाव मोनसे माबाखौ मोनदों मेसेजखौ आरो बेहाय दिनै बिथांखौ सख'नांगौब्ला दिनै फार्दार स्टेप मोनसे दिनै मोनसेल' राहाया बेनो जेनेबा सुप्रिम कर्टनि खोथा फैबाय आरो सुप्रिम कर्टआव जे मावनांगौनि हाबाफारिखौ जोंहा बिटिआर सरकारा जेरैबायदि दिनै इनिसिएटिभ लानानै बिथांमोना खामानि मावनो आवगायदों हयथ' बे बेखौ माने जाफुंनांगौनि थाखाय जों बिथांमोनखौ प्रेसार होनो जोङो खावलायगोन बेखिनिया 21 অক্টোবৰ আজিৰ দিনটো আমাৰ কাৰণে এটা ঐতিহাসিক দিন আমি চিজফায়াৰৰ পিছত বিভিন্ন কাৰণত আমি চেদেলি ভেদেলি হৈ আছিলোঁ কেইবাটাও ভাগত বিভক্ত হৈ আছিলোঁ কিন্তু আজি আমি চুক্তি কৰাৰ পিছত প্ৰায় 2 বছৰ পিছত আমি একেলগ হৈছোঁ আৰু সংগঠিত হৈছোঁ আমাৰ সমস্যাবিলাক আমাৰ একেলগে আমাৰ কমন সমস্যা আমি যৌথভাৱে আমাৰ সমস্যাসমূহ সমাধান কৰিবলৈ কাৰণে চৰকাৰৰ ওচৰত দাবী দাবা উত্থাপন কৰিবলৈ কাৰণে আমি সংগঠনটো বনাইছোঁ আৰু আমাৰ সংগঠন কাৰো বিৰুদ্ধে নহয় কোনো ৰাজনৈতিক দল কোনো সংগঠনৰ বিৰুদ্ধে নহয় কোনো জাতিৰ বিৰুদ্ধে নহয় কোনো ধৰ্মৰ বিৰুদ্ধেও নহয় আমাৰ সমস্যা আছে আমাৰ সমস্যা সমাধানৰ উদ্দেশ্যে আমি সংগঠিত হৈছোঁ আমি যেহেতু এটা বিপ্লৱী সংগঠন আছিলোঁ সৌ সিদিনলৈকে যোৱাকালিলৈকে আমি একেলগে আছিলোঁ কিন্তু মাজতে আমি বিভক্ত হৈছিলোঁ কিন্তু আমাৰ অন্তৰে কৈছিলে যে আমি কেতিয়া একত্ৰিত হ'ব পাৰিম কেতিয়া সংগঠিত হ'ব পাৰিম সেইটোৰ অপেক্ষাত আছিলোঁ আমি আজি আমি নথৈ সুখী নথৈ আনন্দিত হৈছোঁ আমি সকলোৱে মানে প্ৰাক্তন এনডিএফবিৰ যিমান সদস্য আছে আমি কেন্দ্ৰীয় কমিটি হিচাপে আজি গঠন কৰি লৈছোঁ তাৰপিছত আমি জিলা সমিতিসমূহ আমি সম্প্ৰসাৰণ কৰিবলৈ গৈ আছোঁ বৰ্তমানৰ চৰকাৰ যে আপোনালোকৰ সমস্যা এইটো কাম কৰিব বুলি কৈ আছে এইটো কিমান কামটো কৰি আছে কিমান আমাৰ বৰ্তমানৰ চৰকাৰ আমি চৰকাৰ ক'বলৈ গ'লে বিটিআৰ চৰকাৰটো অসম চৰকাৰৰ অধীনতে হয় ভাৰত চৰকাৰৰ অধীনতে হয় কিন্তু চৰকাৰৰ যিটো মানে হয়তো সিহঁতৰ কিছুমান কিবা থাকিব পাৰে প্ৰট'কল থাকিব পাৰে সেইমতে সিহঁতে যিমানখিনি আগবাঢ়িব লাগিছিলে সিমানখিনি আমি আগবঢ়া দেখা নাই গতিকে চৰকাৰৰ আমাৰ যিহেতু সমস্যা আমি চৰকাৰক মাজে মাজে সোঁৱৰাই দিব লাগিব যে আমাৰ এইটো হৈছে আমাক এইটো লাগে সেইটো লাগে কাৰণ আমাৰ সমস্যা বহুত আছে আজিলৈকে আমাৰ বহুতো ল'ৰাই মানে যিটো নেকি পাবলগীয়া এছ গ্ৰেচিয়া হওক বা মাৰ্টিয়াছবিলাকৰ যিটো নেকি শ্বহীদ পৰিয়ালবিলাকৰ যিটো 5 লাখকৈ দিয়াৰ কথা আছিলে সেইবিলাক হয়তো 2-4জনে পাইছে বাকী তেনেকুৱা ধৰণৰ পোৱা নাই তাৰ সমস্যা বহুত আছে আৰু আমাৰ চাকৰি বাকৰিৰ কথা আছে আমাৰ চুক্তিতে আছে যে মানে পাৰামিলিটাৰী ফ'ৰ্চ ৰেলৱে বেটেলিয়ন এইবিলাকৰ যিবিলাকৰ উপযুক্ত বয়স আছে এডুকেশ্যন কোৱালিফিকেশ্যন আছে সেইখিনিক
ইচ্ছা কৰিলে চৰকাৰে নিযুক্তি দিব পাৰে কিন্তু সেইবিলাক কাম আজিলৈকে আমাৰ হোৱা নাই এনে নামকে আছে কিবা ডেমো অলপ হেৰি কৰি থৈছে কিন্তু নিযুক্তিটো আজিলৈকে আমাৰ কোনো ল'ৰাই পোৱা নাই তো সেইবিলাক আমাৰ সমস্যা আছে তো সেইকাৰণে আমি আজি সংগঠিত হৈছোঁ আৰু আগলৈ আমাৰ যেটো সংগ্ৰাম আমি সংগ্ৰাম বুলিয়ে ক'ব লাগিব আমি শান্তিপূৰ্ণভাৱে গণতান্ত্ৰিক শান্তিপূৰ্ণভাৱে প্ৰয়োজন সাপেক্ষে আমাৰ সমস্যা আমাৰ দাবী দেবা আমি উত্থাপন কৰিবলৈ কাৰণে আমি আগুৱাই যাম আপোনালোকৰ সংগঠনৰ নাম কি দিছে আজি আমাৰ সংগঠনটোৰ নাম হ'ল ইউনাইটেড ফৰাম অফ XNDB বুলি আমি সংগঠনৰ নামটো দিছোঁ আমি বড়ো ৰাইজক এইটো ইনফৰমেশ্যন দিব বিচাৰিছোঁ যে আমি XNDB হিচাপে আমি আজি তাৰিখত আমি সংগঠিত হ'লোঁ আমি ইউনাইট হ'লোঁ ৰাইজক সজাগ হওক আগলৈ আগবাঢ়ি যাবলৈ কাৰণে ধন্যবাদ জয় बर' हारिनि थ' लोगोफोर नोंथांमोना नुबाय जानांगौ थ' आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावहायनो दोनथ'बाय जय बर' हारिनि